हेल' लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो नै एसे फुङावनो सिखारबाय दिनै ओमफ्राय खानाय सानाय जायब्रें हवाखै आङो मोखांल' सुबाय आरोना क्रिमबो फोनाखै ओमफ्राय जोंहा दिनै आलासिफोरा थांनो ओंखारबाय आरो ओंखायनो एसे मान बोरैबाबो मोनदो एकदम ज' थाबायना इ साननैसोआ ओमफ्राय दा बिसाबो कलेज दं माबा दं सोरहाबा कम्पिउटार क्लास दं कलेजथ' गैथ'आ खोमा दायो ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आरोना दिनैहाय नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बाय थांसिगोन जोंहा आलासिफोरा बोरै लांदों आं गलापि आब'नि न'आव फैनायनि थाखाय गोदान बेग लायदों माबायसा नुदों मोजां नुदों लायदों आंनो होलांदो बाय बाय थांदो जोंखौ गोसोखाङै गाबबाय था गाबबाय थाना सोनांगौ आलासिफोरा बिसोरो फुंद्रायखाय ओंखाम जाया होननानै साहा लोंनानैल' थांबाय आरोना बिसोरो ओमफ्राय नै दायो आंहा ओंखाम जानो नागिरदों फुंनि हराव ओंखाम जायाखैमोन नालाय एसे ओंखाम जाना लानोसै बांद्राय जायालासिनो थाबाय थाबा दुरबलद्राय जालांगोन ना बेनि थाखायनो जानोसै आरोना लोगोफोर नै हराव आलासिनो संना होनायमोन आरोना ओमफ्राय आं हराव जायासै नालाय आंनो दोनबाय लकेल दाउजों आलु ओमफ्राय बिथिं मानिमुनि आलु मटर भाजा इखौ दासो एवनाय आरोना ओमफ्राय बेदर हराव संनायमोन आरो ओमफ्राय ओंखाम गुदुं जानि लोगोफोर फुंनि ओंखाम आलासियाबो बेसे मोनैखो खबर लाहरनि ओंखाम जाखांनानै गोथाव गोथावानो जादों हासबेन्डआबो जासिगोन आरोना लोगोफोर ओंखाम